खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। मोनद' एलएसिखौ लानानै अदालगुरि HPCनि थाखाय गोजौसिन बिजिरसालियाव PILनि गिबि हियारिं। बिहाराव डिरेल जानाय नर्थ इस्ट एक्सप्रेसनि क'क्राझारनि पेसेन्जारा स्पेशेल ट्रेनजों फैफिनबाय। बुहुमनि मोन 125 उखै नांनाय हादरनि गेजेराव भारतआ 111थि जायगायाव दङ। सुरपेटा सार्कल अफिसनि जुनियर एसिस्टेन्ट शौकत आलीआ भिजिलेन्सनि जेयाव नांदों। बजालि जिल्लाया आबुं जिल्ला महरै फोसावजाबाय। काछाराव LPG गेस रोगानाय गंसे ट्राकआ लामायावनो अर खामदों। सिलचराव पुलिस आरो BSFआ गोबां बिबांनि ड्राग्स जब्द खालामदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। सोलिफु बोसोर 2023 मायथाइनि थांनाय 11 आगस्त खालि भारतनि बिसायख'थि आय'गआ फोसावनाय डेलिमिटेशननि हेंथायै आलादायै अदालगुरि HPC दाबिनानै BTCनि मोनद' LSA बिया फारियै 43 तामुलपुर ST, 44 गरेस्वर, 45 भेरगाव, 46 अदालगुरि ST, 47 माजबाद आरो 48 टंला। बे मोनद' HPC खौ लानानै आलादायै अदालगुरि HPCनि थाखाय दाबि खालामनानै गोजौसिन बिजिरसालियाव PIL होनायनि उनाव 13 अक्ट'बर शुक्रबारखालि गिबि खेब हियारिं बिख'ग्रा एबा दाबि आफादनिफ्राय BSनि बारग' डेपुटि चिफ प्रदीप कुमार दैमारी, BTCनि बारग' प्रिन्सिपाल सेक्रेटारि आजिरा मोननाय IAS अफिसार रबिनसन मुसाहारि, BTCनि बारग' मावफुं सोद्रोमा जगति सरकार आरो BTCनि बारग' मावफुं सोद्रोमा लोमस्राव दैमारिमोना नुजाहैदोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय डेलिमिटेशनाव बिसायख'थि आय'गआ बे मोनद' LSCखौ BTCनि बायजोआव थानाय मोनबा LSCखौ दाजाबदेरनानै दरं अदालगुरि मुङै लकसभा एबा HPC दानानै फोसावदोंमोन। थांनाय 11 अक्ट'बर खालि बिहारनि बक्सार जिल्ला रघुनाथपुर रेल स्टेशननि खाथियाव दिल्लीनि आनन्द बिहारनिफ्राय गुवाहाटीनि कामाख्या रेल स्टेशनसिम फैनाय नर्थ इस्ट एक्सप्रेस ट्रेनाव गाखोनाय क'क्राझारनि गासै सा 22 पेसेन्जारा स्पेशेल ट्रेनजों शुक्रबारखालि क'क्राझार रेल स्टेशनाव सौफैबाय। मख'नो गोनांदि क'क्राझारनि गासै सा 24 पेसेन्जारा दिल्लीनिफ्राय फैदोंमोन। 11 अक्ट'बर बुधबार खालि डिरेल एबा लाइननिफ्राय गोग्लैनानै 4 सुबुङा रुंसारि जानायनि अनगायैबो गासै सा 70 पेसेन्जारा जोखोमबो जादोंमोन। थैनाय 4नि गेजेराव खर'सा आसाम तिनसुकियानि सानै बिमा फिसाबो दङमोन। बिसोर सानैनि गोथै देहाखौ एम्बुलेन्सनि जोहै रेल बिफाना दैथायहरदोंमोन। बुहुमनि गासै मोन 125 उखै नांनाय हादरनि गेजेराव भारतनि जायगाया 111थियाव। 2023 मायथाइनि बुहुमनां सेन्सास खालामनाय रिपर्ट बायदियै बे डाटाखौ फोसावनाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 2022 मायथाइयाव सेन्सास खालामनाय बायदियै बुहुमनि मोन 124 उखै नांनाय हादरनि गेजेराव भारतनि जायगाया 109आव दङमोन। आथिखालावबो बे मोनसे रोखोमनि पजिशनावनो दंफिनो भारतनि थासारिया। जाख्ल'नायनि दायाव सुरपेटा सार्कल अफिसनि जुनियर एसिस्टेन्ट शौकत आलीखौ गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्सआ आरो एन्टि कारापसन ब्रान्चआ बृहस्पतिबारखालि एरेस्ट खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला जुनियर एसिस्टेन्ट शौकत आलीआ हा बायनाय आरो फाननायनि पारमिसन होनायाव रां दाबिदोंमोन। दाबिनाय बायदिनो बृहस्पतिबारखालि एन्टि कारापसन ब्रान्चआ सुरपेटा सार्कल अफिसाव हमहैनो हादों। आयेन बायदियै हमजानाय जुनियर एसिस्टेन्ट शौकत आलीनि सायाव IPC धारानि जोहै साजा मोनहोगोन होननानै पुलिसआ मिथिहोदों। रायजो बेंगिरिनिफ्राय गनायथि एबा एप्रुभेल मोननाय लोगो लोगोनो आसाम सोरखारा बजालि जिल्लाखौ बृहस्पतिबारखालि आबुं जिल्ला महरै फोसावबाय। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे खौरांखौ फोरमायथिदों। बेनि सदर मावख'आ पाठशालानि मदन रौता नगराव जागोन होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि आथिखालनि बजालि जिल्लाया सिगाङाव बरपेटा जिल्लानि मोनसे बाहागोमोन। डेलिमिटेशननि उनाव बजालि जिल्लाखौ फिन आबुङै दाफुंनानै आसाम सोरखारा फोसावबाय आरो गासैबो खुंथायारि खामानिखौ आबुङै मावफुंनो हासिगोन।
कासार जिल्लानि बरकला टल सेरायाव थानाय एलपीजी बडलिं प्लान्टनिफ्राय सेलसर फारसे थांबाय थानाय गंसे एलपीजी ट्राकआ हरखाबै अर खामनानै सेवहांगार जादों। बृहस्पतिबारनि हराव बे जाथाया जादों। अदेबानि बे जाथाया हर एबा मोनानि समाव जानायलाय खाथि खालायाव गुबुन गारि गैयैलाय गुबुन रावनिबो खहा जायाखै होननानै पुलिसा मिथिहोदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला ट्राकनि उननि टायारा बेफ्रुग्रोदोंमोन। बेवहायनो अर सोमजिनानै एलपीजी रोगानाय ट्राकआ हरखाबै अर खामदों। ड्राइभारा गारियाव थानाय फायार एक्सटिंगुइशारजों अरखौ खोमोरनो नाजादोंमोनब्लाबो नाथाय खोमोरनो हायाखै। उननि समाव गोबां अर खोमोरग्रा दमकल गारिया फैनानै अरखौ खोमोरफैनो हादों होननानै मिथिहोदों। बराक सेरफांनि सेलसर काटाकालाव पुलिस आरो बीएसएफआ गंसे गारिखौ सिग्रोमनानै गोबां बिबांनि ड्राग्स एबा जावा निसा टेब्लेट जब्द खालामनो हादों। कासार जिल्लानि एसपि नमल महन्तआ मिथिहोनाय बायदिब्ला मिजोरामनि साम्फाइ जिल्लानिफ्राय फैनाय MC059625 नम्बरनि गारिखौ सिग्रोमनानै पुलिस आरो बीएसएफआ गासै 2,60,000 जावा निसा टेब्लेट मोननो हादों। बे जावा निसा टेब्लेटफोरखौ ड्राइभारा गारिनि सिङाव स्रोदै दोनखोमादोंमोन। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे हमनानै मोननाय जावा निसा टेब्लेटनि बेसेना 70 कौटि रांनि। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे जाफुंसार हाबानि थाखाय पुलिस आरो बीएसएफखौ साबायखर होदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।